interview nani kulikan nan saki mungkin jangan tukar pemain kan tukar pemain. Ang betul lambai hai. Khukhuri sanai mengasihnya ha. Hai Khukhuri, welcome back to my YouTube channel. Dengan menyerah program konsep vlog lanang pilih bah. Jadi, kemudian manusia min lawai hai aku. Bukan masih nama. Zero, hai Khukhuri nama saya. Amai nih dah, dengan karbu lagi berep. Zani yang cross kanai sanai mengasihnya, gambar lagi begitu dari mama tuai punya aku. Mana खालामनो सानदोंमोन खिन्थु जायासै दाबोनो बानानै दं आङो दा होमबा जायफोर चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना होलांदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनोब्ला लाइक शेयारबो खालामनांगौ कमेन्टबो खालामना होलांगोन दा क'क्राझार ओरै थांगासिनो दासो नै सान्दुं दुंदों अखा हागासिनोमोन ना दिनै सान्दुं दुंबाय आरोना ओमफ्राय दा मानो थांगासिनो माने जिरायहैनोसैलाय आरो जिरायहैनोसैलाय एग्जामनि दाख्लै होनदोंमोन दा गोसोम गाना होनलायदोंमोन गोसोम गानासो होनलायदोंमोन माने गोसोम खालारखौ गानना फैनांबाय आङो मानो होनबा आंनाव आं मेल' लाबोखादोंमोन ना आङो गस्लायानो ओमफ्राय गस्ला गांनैनि गेजेराव आङो नै दिनै दाख्लै गांसे गानबाय ओमफ्राय नै दा उपाय गैया दिनै गांसे गोसोमखौ गानबाय आङो उपाय गैया नोंथांमोनाबो सोरबा सोरबा खोन्थायो नामा बेबायदि ड्रेस गाननायजों माने एग्जाम बाहाय माने बेबायदि कालारखौ नायनानै गानाबालानो थायो नामा नोंथांमोनाबो सोरबा फोरोंनाय नामा कमेन्ट बक्सआव खालामना जाबाय दे दा नै थांगासिनो दुब्लिबारि सेर सेर मोनबाय दुब्लिया बारिया खायफाना समायनाबो जादों मा होनो माइफोराहाय ओमफ्राय खायसेना गोमो गोमो जाजोब्बाय बेसाराफोर माबायदि जानानै दङ नोंथांमोना माइफोराहाय दाबायदियावथ' बिराद सोमखोर सोमखोर जानांसिगौमोन ना दा सोरनाबा सोमखोर ओंखाराखै आरोना बेसाराफोर गोमो गोमो जालांजोब्बाय ओमफ्राय खामनाय बायदिसो नुबाय आरोना मोजां जायाखै जायगा नाय जायगा ओरै जों जि थांबाय गामि सिं सिङाव दा बेसाराफोर हौवाफोरनाहाय ओमफ्राय नै जोंना टाउनाव जासिगोन दे आरोना जोंहा दावखोबाय बिस्रा आरो जोंनिसिम थांलायबाय टाउननि मानसिफ्रा खोमा बेसारा लामा लामा आयो नै गारिया बेसारा गामि सिं सिं ना मोनथियाबो हसियाबो आन्दायलाबायनाय जोंहा टाउनफोरनिखौबा थाब थाब मोनथियो माबाफोरखौ स्कुलफोरखौ माखौ ओमफ्राय गामि सिंफोरनिखौ मोनथिजोबा ना बयबो ओमफ्राय आन्दायहैयो आरो बेसाराफोर दा दाख्लैबो खेबसे दाख्लैनि एग्जाम जानायावहाय बेयावबो जि आन्दायदोंनो एग्जाम टाइम जानाय समावसो ओरै जोंनि गामिफ्रावबो हाबैलाबायदों जाहैदों सोंलाहैबायनो बेसाराफोर उमुक स्कुला अबेजों उमुक स्कुला अबेजों होननानैहाय ओजों टाइमानो जाखाबाय जाहैदों दा बिदि जायो आरोना गामि सिंफ्राव मोनोबा आरो बे समावथ' नेटबो नाङा माबो नाङा नायनोबो बिराद उसुबिदा ओंखायनो ओमफ्राय टाउनाव मोननायफ्रा जेबो सिन्था गैयै जायो आरोना ब्लं थांबाय ब्लं बेबायदिनो मोनथिखानाय जाहैबाय नालाय नायखाजोबनानै लानाय जायो ओमफ्राय बे गामि सिंफ्राव मोननायफ्राथ' अफाय फैनानैबो नायफैग्रोनाय जाला बानायग्रोनाय जाला मा मोनखो आबा? दतमा मोनबाय दतमा मोनगुलायबाय ओमफ्राय फैफिनो नामालाय? नायनोसै अबस्था साय बेबस्था फैनानैबो जायगा सोंलागासिनो बेसाराफोर बेयावहाय दतमा मोनबाय जोंबो दा बेयावहाय नै सानै मानसिफोर दङ ओरै उनजोंहाय दिनैहाय बोरो बे सासे नै एग्जाम होग्राफोर गासिबो थांलागासिनो थारमाने नै दासो आङो केमेरायानो अफ जानानै थादों बेखायनो बायदिसिना डाइलगसो होगासिनोमोन नै थांनाय समावहाय माने दा होनफिननो थिनदों आरोना बेखौ आं होनदोंमोन माने अनखालै आं बे केमेराजों लायो नालाय बेखायनो बांद्राय एखमबा अफ जानानै थालाबायो आरोना माने सोरबा कल खालामबा माबा अफ जानानै थाफिन नालाय बेबायदि अफ जानानै दंमोन दा बेखौनो बुंदोंमोन आङो आयै नै बेयावहाय जि माबा दङ मा होनो थब्ल' बिबार जि मोजां नुखायो बेयावहाय बारफुजोबबा औ नायगोन जि गुवार ना बेनि गेजेराव नाव लादो औ नै ना हमदों मालाय मानसिफ्रा ओइ बेनि गेजेराव औ खथ' मोजां नुगोन ना नाव लानानैहाय फट' खेबबा औ थारमाने आङो बेखौ नांगासिनोमोन दा फुङावहायनो फुंनिफ्रायनो नेट अफ जाबाय नालाय
दा मानसिफ्रा जायफोर एग्जाम होआ बिसोरो जि रागा जोंसिगोन होननानै बुंदों आरोना जा बरिं जासिगोन ना नेटखौथ' एकदम फुंनिफ्रायनो बाहायनाया जाखायो बयबोआनो दा जायफोर एग्जाम होआ बिसोरो रागा जोंसिगोन होननानै बुंदोंमोन आरोना आङो जे 7थानिफ्रायनो नै दानिफ्रायनो बन्द' जाखाबाय आरो दाहाय 4टा 4:30सिम बन्द' जाबाय थासिगोनलाय दा बेखौनो होनदों नै दाख्लै बायदि बाबाया बुंफिनदो दे सेरफांगुरियाव लोगो मोनदां दखानदारफोर रागा जोंलाबायदों इन्टारभिउ होनानै क्वालिफाइ होनानै साख्रि मोनगोन जोंहा दखानखौ मानो बन्द' खालामनांगौ होननानै दखानदारा रागा जोंगादोंमोन थारमाने बिसोरो फरिखा होनानै साख्रि मोनगोन जोंहालाय माने दखानखौ बन्द' खालामनांगौ होननानै रागा जोंदों दाख्लैबो एग्जाम होनायावहाय बेखौनो होनना बुंदों दा बेबायदिनो ओंखायनो नेट बन्द' खालामनायखौबो रागा जोंसिगोन आरोना मानसिफ्राहाय मा जोंहासो बरिं थाबाय थानांसिगोन होननानैहाय एग्जाम हैनो दोनलांनो होनहां नै थांगौ औ जि रागा जोंबाय बाल बे गाखौनो होनायखौनो आयौ बिसिखौनो आं दानो फैदों नामा बेखौ होनलायबावोब्रा आं जानो होनो ओंखारदों बर' औ ए नै निखौ लाथ'लाय मबाइल बायसिनाखौ लानांगौ मालाबा खालायावबो दोननांगौ बुंबाय मालाय बेसेबां बेग लानानै बेरायदों गौराङावहाय दाख्लिफोर दोनबोनायफ्रा फिसाइफ्राहाय ओमफ्राय बेना हनै बे नैबेनावहाय रागा जोंबाय फिसाया बिसिखौहाय आं मानो लानांगौ आं लानो फैदों नामा होनबाय सोरबा सोरबा मालाय खथ' उन्दै लाना होदों बिसिबां बेग लाना होदों ओमफ्राय मानो रागा जोंलायनांगौ दे माने बिसिनियाव दाख्लि गोलैनाया फिसाया जि रागा जोंदोंनो बेग लानो होनायनि बिसिखौहाय आं बेखौ लानो फैदों नामा होनना बुंदों मानो रागा जोंदों ए मानसिफोरनि सिगाङाव बिदि होनजोबनानैहाय आइसो बेसारा लाजिलांबाय बे मानो फैयामोन आं संबाय बे होफैयाबानो जायोमोन संबाय बे बेसारा बेग लानायाबा मा जाखो बाखांबाय जोंना बाबाया हरनानै थाबाय थायो आंनि जोंनि बेगखौ आरो आन्दायलाबायदोलाय नोंहा दा आन्दायनाया दाख्लि बे फरिखा दोनबोनायावनो आन्दायनानैहाय थांलाबायनाया आरो साहा खोलाखौबो आन्दायबावगोनसो दा बेखौनो मा जादोंनो दा धुब्रि बे लामाजों थांबाय जाहैबाय औ जिरबिल लामाजों थांबाय जाहैबाय दानाहाय मानसिया कारिगावआव अबहाय होननानै सोंबायनो कारिगावआव बिदिनो थांनांगौ होननानै सोंबाय जाहैदों दाना मानसिया उल्था फाल्था लामाखौ नुनानैहाय दाना थांना नुनानै दानाहाय बेहा बुंबायनो नोंथ' उल्थासो फैबाय साहाजों थांदो होनना बुंबाय दानाहाय साहाखौबो सोंनो लाजिबावबायसो साहाखौबो सोंनो लाजिबावबायनो माने साहा खोला सोंबा एसे जाम्बासिन जागोन होननानै सानबाय ओमफ्राय सिरिनो उल्था जानानै फैबाय आरोना ओमफ्राय उनाव लासैहाय बे मदन महन फार्मासिया बे मदन महन फार्मासिखौ नुनानैसो गोसोआ सान्थि जाबायना ए आं सफैबाय होननानै जानला मोनलाबायना बेबायदिनो आन्दायलाबायो नै दाख्लि सोंहरनायावहाय सोरबा बुंहरदों आं लायसिगोन होननानैहाय मा बुङो नों बेनि सायाव जागोन बावसो नै एसे फेसबुक आइडिफ्राबो हरदो होनना बुंलायनांगौ नामा नायनो नै बियो फेसबुक आइडि हरदों रागा जोंबाय नांगौ नै हौवाया हेलमेट गलांगौलायबाय माबा गारि गाखोनाया बाइक गाखोनाया बेसारा हिनजावना हेबाखैमोन खोमा नै जोंबो सौहैनोसै नै गाननायाथ' जेबो गाननो मोनखाया जाहैबाय सनाबो मालाबो लांदां आरो ओमफ्राय चेकिंआथ' ओरैबायदि जाखायो जायफोर होग्रा बिसोर मिथिखासिगौ ओमफ्राय खायफाना एफाराब माने जायाखैबो होनना बुंदों दाख्लै जोंनियावहायलाय खिन्थु चेकिंआ बहुद जादों आरोना जिबायदि निउसाव ओरैबायदि होदों बेबायदिनो जाखादों आरोना दा दिनैबा माबायदि जायोलाय नायनोसै थेवबो गाननाय नै घरि जेबो गानबोखाया जिरायनानै फैनोसैलाय माथो होनबावनो अबहाय मोनदों नोंखौ खिथानो रोङाखै बेबिलेनावहाय एबारहाय दाख्लैहाय बिद्यापिठावहाय मोनदोंमोन हिन्दी स्कुलावहाय ओमफ्राय दिनैहाय बेबिलेनाव आरो खाथियावना बेबो साइन्स कलेजनि लाइन थाजेनखाबायबो नै लाइन थाजेनबाय
बेनो 그런 중심. औ ओंखारसै हाबनोसै होमबा जोङो नै जोंहा एग्जाम होखांबाय थांनोसै हानाय हायैखौ बाद होनानै जानानै लाग्रोसै सबायजों दाउ बोल्दोजों मा होनोथाय मानसिफोरना आलदाबो होनोदां दाउ बोल्दो होनाबालानो गोसोम जायोना नै बेबायदि मा होनो मोदोमफुल एवनाय सबाय दाउ बोल्दो ओंख्रिया गोसोम जोबनाय बिदिखौ जाफेरना जाफेराखै आंथ' दिनैसो मोनजाफेरदों दाखालिमोन 저 자프라시는 आं दिनैसो मोनजाफेरदों गोसोमनो 오 자프라나게 봐 있냐 지금. 맛있는 거 오면 거. 맛있는 거 맛있어. 맹맹건 쿠리 하나. 쿠리 khanafwra जाहैयो 자리 반치를 수마 모비. 근데 베이징시 자이. 가만이야. 이거 자 한시간 프레. Khukhuri khana मोनायाव नुयैया बिदियाबो बिदिखौ जायो नै दाउ गोसोमखौ दाउ बोल्दोखौ आं दिनैसो मोनजाफेरदों फार्स्ट टाइम लोगोफोर सोर माबायदि बरिं जानानै दं दाथ' नेटबो गैया जाहैबाय नङा होमबा लोगोफोर दासिमबो 4:30 सिमहालागै नेटबो जानाय नङा सोर माबायदि बरिं मोनदों आंनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय दे सोर बरिं मोनदों माने एग्जाम होखांनानैबो फैनानैहाय एग्जाम लिरैफ्राथ' लिरै आरो फुरा फुंनिफ्रायनो बरिंखासै आरो एग्जाम होखांनानै फैनानै माने बायदिसिना नायनो लुगैयो नङा होमबा बबे जादों बबे जायाखै माखौ मा कनफिउस जानानै माखौ मा होफ्लांखो बेफोरनिबो गोबां माबा थायोना ओमफ्राय बेफोरबो दा माने नायनो लुगैबाबो मोनासै नङा होमबा दाहायसो नुसिगोन आरोना सोर ससियेल मिडियायावहाय मा आपडेट जायो सोर मा आपडेट होयो दाहायसो नुसिगोनलाय नेनानै थानांसिगोन बेखौहाय दा सोर माबायदि बरिं जानानै थागोन नै आंहाबो जाखां लोंखां नै बेजोंहाय जिरायनांगौ जानानै थालायबाय गेलेनांगौ जानानै थालायबाय नेटथ' गैखाया ओरैनोबाबो नायनाय जाखाया आङो बांद्राय होमबा सोर माबायदि बरिं जानानै थाखो दिनैहाय एग्जाम जोबखांनायनि उनावबो आरो एग्जाम होयैफोराबो माबायदि बरिं जानानै थाखो एकदम खिन्थाहरबानो जाबाय दे लोगोफोर दिनैहाय कमेन्ट सेक्सनावहाय दिनै बेखिनियानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होनबा आयै गेलेनाया नै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं